Aronai entertainment bandung Miss Universe Assam आरो Miss Assam बे बादायलायनाया जानानै थांबाय मा फोरमायगोन दिनैहाय Miss Universe Assamनि ग्रेन्ड फाइनालि देरा जाहैबाय 23 एप्रिल 2026 बियो फैयै फैनानै सप्तासे रिहार्सेल खालामनानै गेजेराव दिनै फाइनाल ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय बेनि गेजेराव जोंहा उइनार हिसाबै पिंकी बसुमतारी फ्रम तामुलपुर जों बिथांखौ एसे फार्स्ट एबार माने बर' कमिउनिटिनिफ्राय स्टेट रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जों फार्स्ट टाइम मोननो थांबाय जों बिराद प्राउड आङो साटिसफाइड माने आंनिनो स्टुडेन्टमोन मिस वर्ल्डलेण्ड सेकेन्ड रानार्सआपमोन दिनै मिस वर्ल्डलेण्डनिफ्राय फैयै फैनानै दिनै मिस इउनिभार्ससिम थांनो हानाय आं केन्डिडेट दिहुननो हाबाय बेनि थाखाय आं जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर एबा आंखौ जाय बिथांमोना सापर्ट होयो आं बिसोरखौ थेंक्स होगोन दिनैसिम आंखौ बे लेभेलसिम सौहैहोनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा मिस टिन आसाम बिथाङाबो आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन अक्ट'बर मिस टिन इण्डियायाव पिंकिया रिप्रेजेन्ट खालामगोन मिस इउनिभार्स इण्डियायाव आसामखौ बे जुलाइआव जागोन दा जोंहा मिस टिन इण्डियायावबो जों बर' मानसिखौनो मोनबाय गायत्रि ब्रह्म बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दिनैनि बे ग्रेन्ड फाइनालाव जाज हिसाबै सोर बाहागो लादों जोंहा दिनैनि बे ग्रेन्ड फाइनालाव एसे जाज हिसाबै गिबि जाज हिसाबै दङ मिस इउनिभार्स इण्डिया 2025 महाराष्ट्रनि बिथाङा जाबाय मनिका बिश्वकर्मा आरो जोंहा सेकेन्ड जाज हिसाबै इनभाइटेड जाज हिसाबै जोंहा दङ आमजाद खान पाठान बिथाङा जाहैबाय मिस इउनिभार्स इण्डिया अर्गेनाइजेसननि फ्रान्चाइजि अपारेटर आरो जोंहा थार्डआव दङ बर'नि फेमास एक्ट्रिस फुजि बसुमतारी आरो जोंहा फराव दङ आइ आफानि सासे डक्टर निजोम महिलारि आरो जोङो फाइभआव दङ गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बिथांमोना जोंनि इनभाइटेड जाजमोन आरो बेनोसै